दिनै जोंहा हरिसिंगा ब्लक BPFनि बोसोरारि जथुमामोन। बिथांमोना दिनै गोदान कमिटि 3 बोसोरनि थाखाय गोदान कमिटि सायख'बाय। बिनि उनाव अपेन सेसन बाहाय जाबाय। गोबां रायजोफोर बाहाय सहयोग खालामदों। बिसेसकरि जोंनि BPF राजनिति हान्जानि जोंनि बेसेबां दैदेनगिरिफोर दोङो रावबो गुबुन दोलोआव थाङाखै। बेखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बयहाबो मोनसे गोसोआव दुंखांनाय फैदों। जेरैखि जाया जोङो हरिसिंगा समस्तिखौ देरहाहोथारनांगोन होननानै। मानो होनब्ला बयबो मिथिगौ जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BJP आरो UPPL जि सरकार बिथांमोना बिसायख'थिनि सिगाङाव जिफोर बाथ्राफोर बुंदोंमोन, जिफोर खोथा होदोंमोन रायजो राजानो, जि खामानिखौ मावगोन होनना बुंदोंमोन बिथांमोना मोनसेबो खामानि बिथांमोना मावनो हायाखै, मोनसेबो खोथा बिथांमोना लाखिनो हायाखै। बेखायनो दिनै रायजो राजाफ्रा खोब दुखु मोनदों आरो जेरैखि जाया नैबे सरकारखौ माने फेजेनथारनांगौ ओरैनानै गोसो दुंनानै रायजो राजाफ्रा ओंखारबोदों। आरो गमामायैनो जोंबो नुदों प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बिथांमोना जेबो खामानि मावनो हाखायाखै। आं गुबुनाव मा मावदों आं बेखौ मिथिला, खिन्थु जोंनि उदालगुरि जिल्लायावहाय मोनसेबो बिथांमोना लामा बानायनो हायाखै, मोनसेबो दालां बानायनो हायाखै, मोनसेबो बेबायदि मिटिं जिरायनो हानाय कुनु कमिउनिटि हल बा अडिट'रियाम बेबायदि बिथांमोना जेबो बानायनो हायाखै। रायजो राजानो जिखिनि खोथा होदोंमोन, जेरैहाय न'खर न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन बिथांमोना बिसायख'थिनि सिगाङाव, सासेबो साख्रि बिथांमोना होनो हायाखै। जोंनि महिला आत्महागतफोरनो 75,000 करि होगोन होनना बुंदोंमोन, रावबो होनो हायाखै बिथांमोना। आनखि BTR एकर्डनि जुगेदि जिफोर अनुस्थान प्रतिष्ठान लाबोगोन होनना बुंदोंमोन मोनसेबो लाबोनो हाला। इतिमध्य भारत सरकारनिफ्राय मोनसे माइनुस मोनसे ओंखारबाय, जिफोर BTR एकर्डनि जुगेदि अनुस्थान प्रतिष्ठान होगोन होनना बुंदोंमोन बे BTR ओनसोलाव मोनसेबो फैला होननानै। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। फारसेथिं NDFB बिथांमोनाबो पिस एकर्ड हिसाबै बिथांमोना बाहागो लादोंमोन। बिथांमोना जि धरननि माने थांना थानो थाखाय जिखिनि कम्पेनसेसन मोननांगौमोन बेफोरखौ मोनाखै। गोबां बिसोरनि केडारफोर जेलाव थानो गोनां जाबाय। गोबां बिथांमोनाबो दुखु मोनगासिनो दं आरो थारमाने प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बे एकदम फेल जाबाय आरो रायजो राजाखौ सन्थुस्ट खालामनो हायाखै। बेखायनो रायजो राजाफ्रा दायो सोलायफिननायखौ लुबैदों आरो जोंबो गोजोननाय मोन्दों। गोबां रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो जों एबाराव आसा खालामदों जोंनि उदालगुरि जिल्लायावहाय जोंहा 4 समस्ति दङ। बे 4 समस्तियाव जों देरहासार खालामनो हागोन आरो जोंनि हान्जानि स्थितिया जोबोद मोजां। जोंहा दायो प्राइमारि कमिटि दानाया जाजोब्बाय, बुथ कमिटि दानायफ्रा मथा-मथि जाजोब्बाय, माखासेखौ रिसाफल खालामगासिनो दं आरो ब्लक कमिटि कनफारेन्स पार्टिगासिनो दं। नभेम्बर लास्टथिं जोङो डिस्ट्रिक्ट कनफारेन्सबो पार्टिगोन। जिहेतु नोंथांमोनाबो केन्डिडेट होदों सिडली समस्ति, दा बेयाव निर्मल कुमार ब्रह्मआ 70 भटनि फारागथियाव देरहागोन। बिथांमोनाथ' बुंदों, जोंबो खोनाबाय थादों, खिन्थु जोंनि मिथिनायाव जोंनि जाय बिजाथि बेबो खोब दुरबल बिजाथि नङा। बिथाङा गोरों मानसि, सासे बेंक अफिसारमोन आरो रायजो राजा बेफोरखौसो नागिरो जाय बिजाथिया समाजखौ नेतृत्व होनो हागोन। आथिखालाव दानि रायजो राजाफ्रा बयबो गोरों जाखाबाय, सोर मानसिया नेतृत्व होनो हागोन समाजखौ, जोंनि समाजा उनाव मा जागोन, बोरैहाय लांगोन बेफोरखौ नायो आरो बेखायनो जों आसा खालामदों जोंनि BPF राजनिति हान्जा हिसाबै जों दाखालि जों जेब्ला बिजाथि डिक्लेयार होदोंमोन, केन्डिडेट डिक्लेयार होदोंमोन, बाहायनोबा गोबां रायजोफोर हाजार हाजार रायजोफोर फैदों आरो दा बेफोरखौ नायोब्ला जोंनि BPF राजनिति हान्जायाबो खोब दुरबल जानाय नङा। जों आसा खालामगोन, जोंबो थांगोन केम्पिंआव, जों आसा खालामगोन जोंनि BPF राजनिति हान्जाया एकदम देरहासार जागोन आरो बेसेबां भोटआव देरहागोन आं बेखौ बुंला, खिन्थु देरहासार जागोन आरो।